जूता है जापानी मेरा टोपी इंग्लिस्तानी फिर भी दिल है हिंदुस्तानी ये जूता जूता 20,000नी जूता मुंचना दीने बिबनियोने जूता जूता 20,000नी जूता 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 वाह मानि खुसि आंलाय माला खुसि जालायखो आफा माथो नोंहालाय जिउआनो दुखुथियाबालाय बोरै एसेबां खुसि जाखो नोंलाय बोरै एसेबां बारलबाय थाखो नोंनो बुङो माथो आफा मानसिया दुखु जाना लाब गैया खुसि थाबाय थानांगौ नंनायनि नङिनि होननानै बेनिखायनो नों जेखौ बुंदों बेखौनो लादोंब्रा आफा आच्छा औलै आफा नों आंनि खोथाखौ एसेबां मोजाङै लाग्राथ' नंथारालै गाज्रिखौसो थाब लायो नोङो मोजांखौथ' थाब लाया बुं मानि एसेबां खुसि जादों ना नोंहा जुथा बायनो फैसा मोनबाय सोर होखो नोंनो जुथानि फैसाखौ बहाबासो दाकेट खालामहैबाय नोंलाय सोर सिखाव होनदों आंनि आबौखौलाय आनै आबै आफाया आंखौ सिखाव होनदों गाव सिखावबानो गासिखौबो सिखाव सानो नामा नोंलाय आंनि सना फिथर फिसौखौ मानो सिखाव होनदों नोंलाय मानो होनदों नोङो नों सिखावबानो आंनि फिसौआबो सिखाव जायो नामा आबै आंखौ आबाया सिखाव होननानै बुंदों दाखु होननानै बुंदों माने दाकेट होनदों दाकेट आयै गावहा सिखावबानो फिसालाखौबो सिखाव सानो आयै माबायदि बिजामादै बेलाय आंनि फिसौला मोजांखौ एसेबां सिखाव होननांगौ जाखो बेलाय आइला जामाइले खोनासं बिजामादै फाग्ला नों जेरै फाग्ला आंनि फिसौलाखौबो बिदि फाग्ला होननानै साननाङा नोङो आंनि फिसौला एमाव राजाया बेसेबां मोजां नोंनि बायदि गियान लायाखै मिथिबाय नोंसो मानसिया बारा थिग नङा नाथाय आंनि फिसौला एमाव राजा बिदि नङा गस्ला गांसे मोजाङै होनो हाया फिसाफोरनो जुथा जरासेखौनो मोजाङै बायनानै होनो हाया नों मिथिगौना बियो बेसेबां दामिनि जुथा बिदों 20,000नि जुथा बिदों बियो 20,000नि माथो जाखो 20,000नि जुथा बिनायावलाय 1 लाखनिबो जुथा बिगोन आरो बेलाय आबै औ नाथाय आं अननानैनो 1 लाखनि जुथा बियाखै आंनि फिसौलाया दिनैसिम नोंनाव जेबो दाबियाखै मालायफोरबायदि बाइक दाबियाखै दामि दामि मबाइल फन दाबियाखै बे जरासे 20,000खौनो होनो हाया नोङो मालाय सिख्लाफोरनोबा होनो हायो नों मालायफोरनोसो हाजि हुजि मालाय सिख्लाफोरखौ बै माबायाव गारियाव थिखोनानै अबा टाउन बाजाराव अबा मेथाइ जानो अबा रेस्ट्रा होननानै बुङो बेफोराव लानानै थाङो नङि खोथाखौनो बुंबायलै नोङो बिखुनजो सना गाजिदों गन्थङाव दै हाबदों मालाय सिख्लाफोरनोबा बुस्थु होनो हायो गावनि फिसाला 20,000नि जुथा बिनाय आन्थाखौनो होनो हाया होनोबा होसो नोङो इलेक्सनानो गाबोन समफोरनो जाबाय आं माबोरै फैसा गारनांगौ जाखो गारालै इलेक्सना देरहाबाथाय नोंसोरखौ हेलिकप्टाराव लानानै फिदिंगोन आं मिथिबाय ना हेलिकप्टाराव बेनिखायनो दा आङो मिटिङाव थांनोसै नोंसोर आंखौ जेबो बुंनांला नुबायना आबै आफाया आंखौ माबायदि दाकेट होननानै बुंदों औ हामा दुखु जायो नामा बे फाग्लानि रावखौ खोनासंनोनो नाङा आंनि फैसा होनायजों बायनानै लायदो आरो आबै जागोन आं बायनानै लायनोसै थाबनो बायनानै लायदो आच्छा बारो थाइबानि लारु बाय आबै आदानि बिखुनजो अजा बोराया मा होनखोहाय अजा बोरायाथ' जेबो बुङाखै एबार नोंखौसो लांफानानै थांनांसिगोन होमबालाय दिनैनो थांनोसै थौदो बेखौनो खालामनोसै आरो होमबालाय आंनो जाथिखौ नांसिगौहाय आङो हाबाखौ जाथ'आ होननानै सानदोंमोन नाथाय नेवलानावसो बांसिन नांबायना बुस्थुआ हायना मुलिया नेवलानाव नांनायनिफ्रायनो आंखौ गोसो थोग्रा जाबाय बेनिखायनो आं नेवलाखौ नुबानो गियो थौदो होमबालाय आदानि बिखुनजो दिनैनो थांनोसै नङाबा दानो थांनोसै थौदो होमबालाय ओंखारदो आं स्कुटिनि साबि लायनि मानसियानो थग्रों बाग्रों मा मावगोन मा दांगोन जानानैनो मायबा मायबिसो खालामनानै लालायलाङो दिनैबा अजायाबा मा होनहरगोन दा थौदो आदानि बिखुनजो थांनोसै थौदो होमबालाय दायबा फैसाखौ मोनबायलै आङो थौदो जुथा बायनोसै आं बायनो थौआलाय आंजोंनो थौफादोब्रा जुथानि दखानाव आं बिराद गोबावनिफ्रायनो सिमां नुबाय थादोंमोनलै बे बानलु बेदाङा 8 जुथा 20,000नि गाननाया बेबायदि गाननो होननानै 20,000नि जुथा 20,000नि जुथा फैदो गाखोफैदो बाइकआव नाथाय आं जेबो नङा दे माबा मोनसे जाहोगोन आं नोंखौ देलाय होमबालाय गया नोंसोरनो मुलि हरबाय थानो हाया आं बेसेबां मुलि हरबावनो आं नोंसोरनो मुलिखौनो मोनसेबो मोजां खामानियाव बाहाया नोंसोर माथो बुंबावनो मोनसे ना मोनसे गोरोन्थि जाफ्लांबाय थायो आंना गोरोन्थियानो जाबाय थायो सोरनावबा हैनो नागिरबा सोरनाबा नांफ्लाङो सोरनावबा होनो गोनाङा सोरबा जाफ्लांना होबाय थायो मुलिखौनो होमबालाय इसोराबो नोंनो जरा मिलायहोनो गोसो गैया बेनिखायनो हारसिं था आरो आंनि न'आव फैनांला बिदि जावले मुलि हरबाय थानो हाया आं बिदि दा बुंहाय आफा गया आंनि बदनाम बसिसो खालामगोन नोंसोरो मुलिखौ मोजां खामानियाव बाहाया नोंसोर दिनैनिफ्राय आं हायना मुलिखौनो होला आरो ओंखारलां नङाबा आं साव हरगोन बिदि नङा दे बिदि नङा जों थांगोन थौदो आंनो मुलिखौ नांथारगौमोनहाय आं दिनैनिफ्राय आङो एबारनिफ्राय माने आं जेबो भुल मावला थौदो उनाव माबा मोनसे जागोन ओंखारलां नङाबा हौवा मोननाय नङा होननानै साव हरगोन आं
मुलि मोजां हरबाबो बाहायनो रोङा फैनांला दिनैनिफ्राय आदानि बिखुनजो आं मानसियानोथ' माबायदि दाउ अमासो उजिनांगौमोन खोमा बोरैबा गोरोन्थियावनो मानसि जाफ्लांबायदां आं जेबो नङा दे फिसा मोजां जागोन नों बांद्राय सिन्था खालामबाय थानाङा सिन्था खालामा होनबा जायाहाय बिराद दुखु मोनबाय आं गावनि जिउखौनो माइसि आलाय सिलाय ए फिसा मोजां जागोन आच्छा बारु थाइबानि लारु बेसेबांलै आदा बियो जुथानि दामा बियो 90 रोजा आच्छा 90 रोजा एसे खम जाया नामाब्रा फुजानि डिसकाउन्ट होदोब्रा आदा 90 रोजाया बाराद्राय जागोन ना जागोन दे नोंथाङा 10% डिसकाउन्ट मोनगोन आला 50% डिसकाउन्ट मोना होमबा गैया 50% डिसकाउन्ट नङा बे जुथानि दामा 25,000 मोन जों डिसकाउन्ट होनानै 20,000 खालामबाय नाथाय नोंथाङा बिबाय थाबाय जेब्ला जों एसे खमायनोसै दे होमबालाय दे जुनानै हरदो जागोन वाह मोजां जुथा दंथारो माथो मालानि दिनाव गाननो मोनगोनलै जोंफोरालाय मालाया 20,000नि जुथा लादों जों गैजा रोङि न'खरनि मानसिफोरालाय लुबैबा मालाय बहा मोननांगौ जाखोब्रा 20,000नि जुथा बे जोनोमाव गानला 20,000जों गोबां बुस्थु मोनगोन आं मालायनि बायनायखौनो गोजोननाय लानोसैलाय थेंक इउ आदा गोजोननाय थाबाय बिदिनो फैबाय थाबाव जागोन दे एमाव राजा आंनि सिमांनि जुथाखौ मोनबायलै आंहा दे मोजाङानो जाबाय मालाय लाबोनायखौनो खुसि जाफानोसै नोंनो मा जानो जाहोगोन आं जागोन दे आफा आंनो फुजानि दख'ना गोदान नांगौ आरो आंना सेम्पुबो गैला लिपस्टिकबो जोबनानै होबाय र फैसा जाथ'वाखै फैसा मोनबानो होगोन आं नोंनो जेब्लाबो बिदिल' होनो आं अनलाइन दख'ना बिहरनो नागिरदोंमोन दानो अनलाइन अर्डार बिहरखायाबा उनाव मोनफैनाय नङा फुजा जोबलायलांगोन आंनो दानो दख'ना नांगौ जा एसे जि दं बेखौनो गाननानै थां आरो आबै नङा माथो गाननायखौलाय बोरै गानबाय थानांगौ जाखो लासिंसिं मोनसेल' दख'नाजों बेसेबां फटक साफाय जानो आंलाय आंनो दख'ना नांगौ मोनगोन फुजा खाथिबाबो नोंनो दख'नाखौ होथारगोन दा हाखु दाखु खालामथ'नाङा दे थांफैदेलाय आयौ बाला दख'ना बिलाइबायना बियो ओइ हारामि नोंनो लावथि नांमारथारगौ नामा बाल जेब्लाबो दख'नाल' बिबाय थाग्रा जादों नोङो दख'ना मोनाबा थैगोन नामा नोङो थैनायालाय थैया होमबाबो आंनो दख'ना गोदान नांगौ ओइ थङालि खामानि मावनो होबाबा उदै सानाय खर' सानाय मानसिया दा फुजा खाथिखाय दख'ना बिबाय थादों नोङो मोना नोंसोरलाय आंनोलाय मानो दख'नाखौनो होनो लुबैया आंलाय दासो बिदों दा आंथ' बिबाय थायाना बिबाय थाया सप्तायावनो सप्ता पाउडार सुनु लिपस्टिक आल्था नांबाय थागौ नोंनो नोंखौ आं हाबासो हरसिगोन हाबा मिथिबाय ओइ दावसो देलाय बिदि रायो नामा फिसाजोखौ हामा ओइ नालायखि नोंखौ आं हाबाखौनो हरनोसै हौवा नागिरनानै बेनिफ्राय हौवानिफ्राय दख'ना बिलाइ लिपस्टिक पाउडार बिलाइ बिबाय था होमबालाय हाबा हरदो आरो आयौ बाला बुंबा उल्थासो ओइ दावसो देलाय फिसाजोखौलाय मानो आखाइ होदों बेखौ बुवाबा जेबो जाया जेब्लाबो गस्ला गोदान लिपस्टिक गोदान नांबाय थागौ बेनो दानो बुबावगोनसो आं बुबाव आरो बेसेबां हायो बुयो बुबाय था आयौ बाला उल्थासो बावबाय नोंखौनो हामाहाय आफि सिख्ला मानसिखौ बिदि जोलाबायनो दावसो देलाय नोंना बारबाय फिसाजोखौ बेफोरबायदि खालामनो हामा नुबायना बुबाबो सोरबा जाबाबो गोमजोलजोल बांसिनसो मेगन लादाय खिथिबावनानै थाबाय थागोन बियो बिखौ आङो बुंगासिनो दंखायो मोजाङै खामानि माव होमबानो बेनो दख'ना नांगौ ना लिपस्टिक नांगौ होगोन गैया नंनायनि नङैनि खामानि मावनाय मानि मबाइल खिनो थांनाय मानि मबाइल ओंखाम ओंख्रियाबो संनायानो जाया गोथां गोब्राम मैया आलु भाजि एवना होनायाबो खावसे मोनदों खावसे मोनाखै आलु भाजि एवनायाथ' गोजाननि बाथ्रा दावदै रुनायखौबो जि बायो आं बुस्थु मोनागौ माने जेबो मावा आइयै बिदिसो होनबावदों ना नोङो नांथालि दावसो देलाय नोंना आखला बारबाय खिन्थु बिदिखौ आं बांद्राय मोजां मोना मा मोजां मोना फिसाजोआ जेसेबां देरदों एसेबांनो गाज्रि जादों बेखौ नुवाखै नों फिसाजोआ गाज्रि जाबाबो नोङो आखाइजों आथिंजों खालामगोन नामा खुगाजों बुंबाबो जायाबा आखाइ आथिंजों होआबा जायो माबा ओंख्रिखौबो गोथां गोब्राम सङो दावदैखौबो रुनो रोङा साहाखौबो मोजां फुदुङा खालि मबाइल बिदि मानसिनो आं माब्रै दख'ना होनो नों मालाबा नोजोर होयो नोंलाय बाहेरनि खबरल'सो लायो न'आव मा जादों मा जायाखै फिसाजोआ बेखौ खबरखौनो लाया बेलाय नोंनिसो खामानि ना फिसाजोआ आंनिल' ना आंल' नोजोर होनांगौ नों नोजोर होनाङा ना माने बे थाम्फै देलाया आंनिल' फिसा नोंनि नङा आयो
मानो बुंलाबायदों बेफोरबायदि नोंनि गियान होनाया मोजां जायाखै नालाय बेनिखायसो बिबो बेफोरबायदि जादों नों मोजां गियान होनाय मोनब्ला फिसाजोआ दिनै बिदि जानाय नङामोन खामानि रोङै थामै नोंलाय माथो गियान होआखै आंखौल' बुंना मिथिबाय आंनो माबा माबिसो रायखांगोन आं मिथिबाय होमबाना लाजिनांगोन नों आबै आंखौ जेबो बुंनाङा नोंबो आंखौ बुरखायखानाङा आं मोजां नङाना आइ आफामोनाबो आंखौ लानानै नांलायगासिनो थायो आंखौ रावबो मोजां मोना बे न'खरा आं जोनोम जानायनिफ्रायनो न'खरानो खुसि गैयादां आइ आफामोनाबो नांलायलायबाय थायो अनलायनायखौनो नुवा बिसोर नालाय दसे अनलायो दसेनो मोजां जायो आबै मालाय बिमा बिफाफोरा बेसे मोजां अनलायो मिनिलायो जोंना बिमा बिफाया नांलायलायबायसो थायो नांलाबा आंनो दुर्गा फुजानि गस्ला नांलाबा आंनो सेम्पु नांलाबा आंनो जेबो दे आबै आंनाव दङ आं होगोन दा नोमा नोमफा गैयाबा मिथिबाय जागोन दे आं आंनि सायावल' जाबसिनबा जाया मिथिबाय आं बेसेबां हर सान सानबाय थायो माला माहाजोन जागोन होननानै नोंनाथ' मेलेमानो बिराद खम मेलेमखौनो बाहायनो रोङा बेनिखायनो नोङो न'नि खामानिखौ मावग्रा जादो आं बाहेरनि खामानि मावनोसै नांगौनि बारा खोथा बुंनाङा नोङो मिथिबाय आंबो जुजिगासिनो दङ मिथिबाय खामानिखौ एबारे मोजाङै स्टेबलै फसंथांनो थाखाय आंबो नाजागासिनो आं नोंनि बायदि हाखु दाखु खामानि मावा मिथिबाय मोनसे खामानिखौनो 100 बारसो स्टाडि खालामनानैसो मावनो नागिरो आं बेनिखायनोथ' दासिमबो माहाजोन जायाखै आरो नों बहा लांफैथा होलायखो मानो नांगौ नुबाय माबा मोनसे सोंबा उल्था मोजाङै खोन्थागोन ना नों थैनो थांनो नागिरदों आयौ बाला नायलाय माथो उल्थाहै ओमफ्राय नोंहालाय मानोथो दखना बायनो दासिमबो फैसा होआखै आं मिथिगौ नोंनाव रां दङ होननानै आंनावलाय मानि रां दंसै नुदों आं नोंनाव रां बेनिनो नों 2000-3000 होनो हाया फिसाजोनो आयौ बाला आंथ' होखागोन नोंलाय नों होआ बिसोरनो बिनाय लोगो लोगोनो बुस्थुफोरखौ होजाया मिथिबाय होमबाना मा खालामो बिसोरो बिबानो मोनगोन होननानै बियो मिथिबाय बेनिखायनो बिसोरनो बिनाय लोगो लोगो बुस्थुखौनो होनोनो नाङा मा सानो आं आंनि फिसाजोनो बुस्थु बायनानै होआ होननानै होगोन नाथाय नांगौनि बारा नङा मिथिबाय दुर्गा फुजानि गस्लाखौबो दखनाफोरखौबो देलायग्राफोरखौबो होफैगोन ना आङो नायै बिसोरनो फैसा होजाया आं गावनो बायनानै लाबोगोन मिथिबाय आंनि गोसोखौ इसिबां गाज्रि साननाङा जेरै खुगाया गाज्रि बांसिन आंनि गोसोआ मोजां मिथिबाय बम्ब्र दे जाबाय बांद्राय नांलायलायबाय थानांला नांलायाखैहाय जेसेबांनो नांलायगोन एसेबांनो खर' गरमसो जागोन बेनिखायनो नांलायनाङा दे मोजाङै होनलाय मालाय खामानिफोरखौ मावदो नोंसोरनोसै आरो आंलाय बुरै देहा माथो खालामफाना होनो हाबावनो नों जेबो खालामनाङाहाय नों बुरै देहायावलाय माथो खालामनो हानो फिसौखौनो अनबाय था बेनो नोंना खामानिया बाखि नोंनि बिहामजोआ मावजोबगोन ना नों सिन्था खालामनाङा आं मालाय बिहामजोफोरबायदि नङा मिथिबाय बेखौलाय आंलाय मिथिगौ होनबाबो होनबाय आरो इसिबांथो खामानिनि दावराव दावसि जादोंबा साननैसो आराम जिरायनानै थाथ'दो आरो जिरायबा बांसिनसो समफोरा गालाङो मिथिबाय जिराया खेबसे जिरायदावबा जिरायबाय थानो लुगैयो बेनिखायनो आंनि आखायाव जेसेबां फैसा दङ बे फैसाखौ इनभेस्ट खालामनानै ओरैबायदि बिजनेस मोनसे खालामनो सानदों आं फैसा थाबाबो आं दिनै मानो होनो हायाखै फिसाजोनो मानो होनोब्ला मोनसे अफिस लुनो मोनसे बिजनेस खालामनो बेखिनि फैसाया थोआहाय बुरजा फैसा नांगौ बेनिखायनो आं फिसाजोनो बिबाबो होनो हायाखै मानो होनोब्ला आं मोनसे मोजां बिजनेस खालामखांनायनि उनाव बेफोरबायदि बुस्थुखौ बिबानो होगोन आं थाम्फै देलायनो आं मोनसे बाथ्रासो बुंनो सानदोंमोन मा बाथ्रासै सासेसो मानसि लाबावबा मोजां जागौमोनदां मा मानसि माने आङो फिसा हौवानि खोथा बुंदों फिसाजो सासेल'सो ना फिसा हौवा सासे सानबावदो होननानै बुंदों आं दानो सासेसो गथ' लाबावाबा देनांहालागै गोबावद्राय जागोन बेनिखायनो सासेनि लाहार फाहार खालामबावदो आरो आयौ बाला गावनि उदैखौनो सुफुंनो हागोन ना हाया जादों नोंखौनो फिसिनो हागोन ना हाया जादों फिसाजो सासेखौनो सामलायनो हागोन ना हाया जादों आयौ बाला आं गथ' खांबावथारलांहाय आयौ बाला एन्टनिअ फिसा दिनैनिफ्राय बेफोरबायदि खामानिखौ दा मावसै नों जेखौ हास्थायो जेखौ लुबैयो बेखौ मावबानो जाबाय नाथाय खबरदार न'खरनि जेबो नुकसान खालामनो नाङा नों दा थफिराम बायदि जानो नाङा एन्टनिअ फिसा बेफोर गासैबो नोंसोरनि थाखायनो एन्टनिअ फिसा जों नोंसोरनि थाखायनो खस्थ' मावो बेबो जानला माला रिस्क गोनां खामानिखौ मावलाबायनाङा जोंनो खोन्थायालासे नोङो माबा मोनसे खैफोदाव गोग्लैयोबा आं दुखु मोनोना एन्टनिअ फिसा नों गावनि थाखायसो दुखु मोनो
नों गावनि खोथाल' सानो आंनि खोथा साननायमोनब्ला नों आंखौ जबरदस्ति हाबा होनो नागिरामोन नोंनि बायदि खामानिखौ मावजोब्बायानोमोन आं नाथाय नों मा खालामखो सासे अन्थाव बाथाव मानसिखौ किडनेप खालामनानै हारा मुरा सेफायदों बेफोरखौ रायखांबाय थानांला दा नों लुगैनाय बायदिनो खालामनोसै ना दा बे जेबो खोथा दा सानथ'थारसै न'खरनि बिजनेसफोरखौ जेसेबां गोसारनो हायो बेखौल' नायदो मिसेस क्लिअपेट्राया नोंनो दा औ आंनो मादै मिसेस क्लिअपेट्रा आं मिथिगौ जोंफोरबायदि दुखुथिया मानसिया नोंसोरबायदि मानसिजों बाथ्रा दान्थेलायनो समाया नाथाय खोथाया न'खरनि फारसे फैयोब्ला जों दुखुथिया जाया मानो जोंनि गोसो गोरबोआवबो अर खामनाय सोमजियो जोंहाबो गांनाय उखैनाय दं बुजिनाय दङ जोंबो मानसिसो जोंखौ मानसि नङै बायदि दाखालाम आरो नों एन्टनिय आं नोंखौबो बुंखादोंमोन आंनि फिसाजोनिफ्राय गोजानाव था होननानै नुबायना मा खालामखो नोंसोर माहाजोन मानसिफोरा गावसोरनि गोसोनि साननायखौल' मानो जाफुंजानो लुबैयो जों दुखियाफोरा मा बेरखांदों जों दुखियाफोरनि गोसोआव मा सोमजिदों बेफोरखौ मानो बुजिनो नागिरा नोंसोर गावसोरनि गोसोनि बायदिल' मानो खालामनो नागिरो नोंसोर मोजां मोनबानो मोनफानांगौ नामा नोंसोर जाबानो जाफानांगौ नामा नोंसोर जा होनबानो जानांगौ नामा नोंसोर बेखौ माव होनबानो मावनांगौ नामा औ नंगौ जों दुखियाफोरा माहाजोननि सिङाव थानानैबो खामानि मावनांगौ जायो नाथाय जोङो ओरैनो मानो मावनो जोंहाबो मान सनमान दङ जों खामानि मावगोन नाथाय बिनि सोलाय जोंनोबो माबा मोनसे नांगौ बिदि होननानै जोङो रावनिबो गलाम जानो हाया जों नोंसोरबायदि मानसिजों बाहायजाबाय थानो हाया नुबायना एन्टनिय नोंनि थाखायनो आंनि फिसाया दिनै मा जादों हरावबो उन्दुनो हाया बियो सिनस्रि सानानै मेडिकेल ट्रिटमेन्ट लादोंबाबो बिनि सिनस्रि सानाया दासिमबो मोजां जायाखै बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जादों एन्टनिय आं नोंखौ सिगाङावबो बुंखादोंमोन आंनि फिसाजोनिफ्राय गोजानाव था होननानै नाथाय नों खोनासङासै आंखौ निमाहा होदो मादै गोरोन्थिया आंनिनो आं नोंसोरखौ रैखा खालामनो हायासै मोजाङै आं दा बेखौल' लुबैयो एन्टनिय आंनि फिसाजोनिफ्राय गोजानाव था जों नोंसोरबायदि माहाजोनफोरजों बेफोरबायदि सोमोन्दो लाखिनो गोसो गैया जेराव जोंनि मान सनमान जेबो गैया आरो मिथिगौ ना आंनि फिसाजोखौ आं बेसेबां खस्थ'यै फेदेरदों खाङै बाङै फेदेरदों नों बेखौ मा बुजिनो एन्टनिय नोंलाय मोजांल'सो मोननो रोंदों नाथाय बेनि आन्दोआव जोंहा बेसेबां खस्थ' मोनो नों मिथिगौ आंनि फिसाजोनिफ्राय गोजानाव था आंनि फिसाजोआ गोबां मिजिं दं आसा दं बेफोरबायदि मिजिं सिमांफोरखौ सेफायनानै दाहो नों जेब्ला जोंलारिनि खाथि खाला थाबाय थागोन डिस्टार्ब खालामबाय थागोन जोंलारिनि थांखिफोरा थेर बेथेर जालांगोन बेनिखायनो बेनिफ्राय गोजानाव था नों आं लुबैयो आंनि फिसाजोआ गोसो गाज्रि जानानै गावनि थांखिखौ बावनानै थानो बेनिखायनो गोजानाव था जाबाय दे आंनि फिसा एन्टनिय'आ एसेबां बुजि रोङिबो नङा नाथाय नों नोंनि फिसाजोखौबो बुजायना आयै मादैखौ जेबो बुंनाङा आरो नोंबो आंखौ जेबो बुंनाङा दिनैनिफ्राय आंनि फिसाजो आरो आंनि फिसायनि गोजानाव था नङाबा सासे बिमाया सासे हिनजावा दुर्गा देवीनि महर लानो गोबाव सम नाङा जानो हागौ आं लोरबां जानो हागौ आं दुखिया नाथाय खोथाया जेब्ला फिसाय आरो फिसाफोरनि न'खराव गोहोम गोग्लैयो अब्ला नैबे बिमाया जेसेबां राहा गोथे जाया मानो जेसेबां लोरबां जाया मानो जेसेबां दुखिया जाया मानो रोनसोन्द्रि महर लानो बारा गोबाव नाङा बेनिखायनो आं बुंदों आंनि फिसाजो आरो आंनि न'खरनिफ्राय गोजानाव था जोंखौ सान्थियै थानो हो नोंसोरबो सान्थियै था जोंफोरबायदि गैजा रोङि मानसिफोरा सानफ्रामबोनि दैलि खामानियावनो जों गब'नांगौ जायो बेनिखायनो जोंखौ डिस्टार्ब दा खालाम जागोन दे जागोन मादै रथ'लाय मादै आंखौ निमाहा हो मादै आं गोरोन्थि मावबाय नाथाय बे खोथाया सैथो आं जोंलारिखौ जोबोद गोसो थोयो बिनि अनगा आं मालाबाबो थांना थानो हानाय नङा मिथिगौ नों आंखौ निमाहा होनाय नङा नाथाय आं जोंलारिखौ जोबोद गोसो थोयो आरो बे बारनिफ्राय आंनि न'खरा नोंसिनि न'खरखौ मालाबाबो खस्थ' होआ आं बेखौ खोथा होयो अन्नानै मादै आंखौ खेबसेल' निमाहा होदो आं बेखौ लुगैया जे आंनि आइ आफाखौ निमाहा हो होननानै नाथाय आं बेखौ लुबैयो जोंलारिखौ आंनिफ्राय गोजान दा खालाम आं सहायनो हानाय नङा दासिमबो नों नोंनि खोथाखौल' सानदों मिथिबाय आं जोंलारिखौ मोजां मोनो नाथाय नोंनि थाखायनो जोंनि न'खरनि मानसिफोरा बेसेबां खस्थ' मोनदों नों बेखौ मिथिगौ जोंनि गोसोआ बेसेबां दुखु जादों आरो नों मिथिगौ जोंलारि बिफाया बेसेबां नम्र मालायनि गाज्रि मालाबाबो हास्थाया नांगौबा बियो मालायनि दायखौनो गावनि दाय होननानै रुजुनानैसो लाबावगोन अब्ला साननानै नायदो खोथाया फिसाजोनि जायोब्ला बेसेबां दुखु मोनगोन बियो दिनै हारा मुरायानो बायनानै थाबाय बेना गाज्रियैनो हरावबो मोजाङै उन्दुनो हाला बेनिखायनो हायोबा नों आंनि फिसाजोनिफ्राय गोजानाव थादो
आं मालाबाबो लुगैया जे नोंनि थाखायनो जोंहानि नखरनि मेगनाव मोदै ओंखारो बेनिखायनो आं बुङो आंनि फिसाजोनिफ्राय गोजानाव था नांगौबा आखाइ खबजोबनानै बुंगोन आं नाङा मादै नाङा आं मिन्थिगौ जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय जोंहानि आइ आफाया गोरोन्थिथ' बुङा थेवबो आंखौ निमाहा हो आरो आं जोंलारिखौ अरायसम मोजां मोनबाय थागोन आं बेखौल' लुबैयो नों मालाबाफोर जुदि जोंलारिखौ गोसो थोमारदोंबा अन्नानै जोंलारिनिफ्राय गोजानाव था मिथिगौ नोंनि जुलिया हाबांनि फिसाजो फावगालिजों जानो गोनां फावगालिया बेसेबां मोजां मानसि दिनै फावगालिया मिथिबा फावगालिनि बिमा बिफाया मिथिबा जोंखौ बेसेबां मुगैगोन जों निखावरि मानसिया रावजोंबो सुथुर जानानै थानो हाया मिथिबाय नोंसोरबायदि माहाजोन मानसिया हाजारजों सुथुर थाबाबो गिनांगौ गैया नाथाय जोंफोरा सासे सानै सुथुर थाबानो जोंफोरा हाया मोनो बेनिखायनो अन्नानै जोंनि नखरनिफ्राय गोजान जा एन्टनिय गोजान जा आइ एम सरि मादै आं मालाबाबो जोंलारिनि गोजान जानो हाया जोंलारिखौनो मोजां मोनदों जोंलारिखौनो अराय हास्थायगोन बेखौ आं मालाबाबो लाखिनो हानाय नङा जे आं जोंलारिखौ बावगारनांगौ आं मालाबाबो बावगारनो हाया माबायदि फिरायफिनबावनो दे आं बे आस्थामखौ एन्टनिय नोंनो मा गोसो लानानै आं फिरायफिननो हाबावनो आं बे आस्थामखौ जायखौ हास्थायो बेखौ आं मानो मोना आंनि खाफालाव मोजां मोननायानो मानि गैया एन्टनिय नोंखौ आं जोबोद हास्थायदोंमोन नाथाय बे नों गानहोनाय आस्थामखौ आं माबोरै फिरायफिननो नोंनो माबोरै फिरायफिननो आं फावगालि मा दहायनिफ्रायनो आं नोंखौ गाज्रिबाय थादों खोमाया मा खोनाया नामा मा जादों माबाफोर जादों नामा ना लोमजादों जेबो जायाखै थां आं रावजोंबो रायलायनो गोसो गैया मा जादों खोन्थालाय आरो खोनानो मोनदों माथो एन्टनियजों नोंजों आस्थाम सोलायफिनसिगोनबालाय मा बेफोर आंना बेनि फिननाय गैया आरो नों जेखौ खोनादों बेनो सैथो एन्टनियजों आंजों आस्थामखौ सोलायलायसिगोन जों सानैनि गेजेराव जेबो सोमोन्दो गैला नोंथ' एन्टनियखौ मोजां मोनथारोमोन ना मा एन्टनिय नोंखौ थगायदों नामा एन्टनिय माबा मोनसे बुंदों नामा नोंखौ आं रायलायनानै होनांगौ नामा नोंहालाय मानो रायलायना होनांगौ जाखो आंनि बिनानावखौ सोरबा खस्थ' होयोब्ला बिनि साजाखौबो लानांगोन ना एन्टनियआ जुदि नोंनि गोसोखौ दुखु होदोंब्ला बिनि साजाखौबो लानांगोन ना एन्टनियआ नों गावखौनो मा सानो सासे फिल्मनि हिर' मालायखौ साजा होनो एन्टनियनि जेबो गोरोन्थि गैया बेसेरा एन्टनियआ आंखौ मोजांबो मोनखायामोन बियो बिमानि थिननायावसो आंजों एंगेजमेन्ट जादों दा मा बुंनाय जाखो बेलाय गाव गोसो गैयालासिनो नोंनो आस्थाम सोनो नों मा इसोरजों गेलेजानाय बारबि डल नामा आंलाय माथो बेफोरखौ जेबो मिन्थिया आइमोनाबो माथो खोन्थायाखै आंनो रावबो मिन्थिया आरो नोंबो मालाय मानोथो आस्थाम सोनाय एन्टनिय मा बुंदों नों हारसा सिख्लानि मोजां मोननायाव मेगन खाना जानानै नों दासो बुंदों नों मिथिगौ ना बै समाव आं बेसे हारसिंमोन आइयाबो आबैजों होखारजानानै न'आव थाहैनांदों आं आइखौ न'आव लाबोफिननो थाखायसो आबैनि खोथाखौ मानिनानै एन्टनियजों आस्थाम सोदोंमोन आं नोंथ' बेफोरखौ जेबो मिथिया आं आफानोबो खोन्थानो हायाखै मानो होनोब्ला आइ आफानि गेजेराव सोर सासेनि साइड जानो आङो अब्लाबो आइखौ न'आव लाबोनो थाखायनो आबैनि खोथाखौ लादों आं बेनिफ्राय गोसो गैयाबाबो एन्टनियजों आस्थाम सोलायदों होमबालाय माथोबाव नों एन्टनियखौनो गोसो थोआबा मोजाङानो जाबायना नाथाय आं दि एन्टनियखौ गोसो थोलांबाय बेखौ नों मा बुजिनो आं बोरै खोन्थानो आं जे एन्टनियखौ गोसो थोबाय दिनैनिफ्राय माबा मोनसे जायोब्ला आंनो खोन्थाबानो जाबाय फावगालि आं आइमोनजों रायलायगोन गासिबो सर्ट आउट जाजोब्बाय नों रावजोंबो जेबो रायलायनाङा नों नोंनि खामानिखौल' मावबाय था बानलु बादां आरो आं मोजाङैनो दं दिनैनिफ्राय आंनो खोन्थायालासिनो थागोन ना खोथाफोरखौ जागोन दे खोन्थागोन आच्छा बांद्राय सानबाय थानाङा गोसोखौ गोरा खालाम आरो गाबलु गाबला खालामनाङा गाबनाया दुरबलफोरनि नेरसोनसो आरो बे बारनिफ्राय एन्टनियजों दा लोगो हमलायसै मिथिबाय जागोन दे नाथाय आं जोबथा खेबनि थाखाय एन्टनियखौ लोगो हमगोन आस्थाम सोलायनो दरखार गैया नोंनि आस्थामखौ आंनो हैगोन एन्टनियनो नाङा आस्थामखौ जोंसो सोदों होमबालाय नोंखौलाय आं मानो थिनहरनो आच्छा नोंनि गोसो आं मा बुजिनो बानलु बेदां आं जे एन्टनियखौ मोथे मोथे गोसो थोबाय आं सोरनो खोन्थाबा मालाय बुजिगोन बोरै आं एन्टनियखौ मोनफिनगोन दे जेसेबांनो गुबुनफोरनो फोरमायगोन एसेबांनो आंनि दुखुआसो बांसिन जागोन बेनिखायनो एन्टनियखौ आं गोसो सिंजोंल' मोजां मोनगोन आसा खालामो एन्टनियनि गासैबो साननाया जाफुंथों बेनि खुसियानो आंनि खुसि होननानै आं साननानै लासिगोन एन्टनिय थारैनो आं नोंखौ जोबोद गोसो थोयो जोबोद आंखौ आइ आफाया अना बिसोर सानो आंनो सानाव बोथिनै ओंखाम होनायानो थोजासे होननानै आइयाथ' आंनि खामानि मावनायखौ मोजांखौनो मोना आफायाबोथ' सानाव सानसे बाहेरायाव थाङो मोनायावबो आंजों रायलायनो समानो गैया बेहा दुर्गा फुजानि गस्ला बिबाबो रावबो होआ आंनो
बिसोरनाव फैसा गैया खोमा बेनिखायनो होआखै आं मिथिगौ आइनाव फैसा दङ होमबाबो होआ बियो आंनो बिनि नोजोराव आङो सथां फाख्रिसो जोंनाबो आइ आफाया जेबोखौनो होनो हालानो देग्लाय सामफ्रामबो आफाया जौ फेनानैसो फैयो ओमफ्राय आइखौ बुफैबाय थायो जोङो हमथानोबो हाया गामिनि मानसिफोरा जोंहा आइखौसो गाज्रि बुङो बिदिनो आइ आफा मोनाखौ नांलायबाय थागोन ना जों फरायनो हायो होननानै जोङो मोजाङै उन्दुनो हायो मालाबाबो बिसोरखौ मिनिलायनायखौनो नुवा गोसो जाबाबो न'आव गाबा आङो नैबे जायगायावसो फैनानै गाबफैबाय थायो आं दे गाबनांला जोंनानो बिमा बिफाफोरा बिदिबालाय माथो बुंबावनो गावसोरनो नांलायो गावसोरनो बुलायो जोंखौसो दाय हमो ओमफ्राय आंथ' बे जोनोमाव माहाजोन हौवाजोंसो हाबा जागोन नांगौबा माहाजोन हौवाजों हाबा जानानै गाबबाय थागोन आं दुखिया हौवाजों हाबा जाया आं नङाबा बिराद नांलाय खमलाय जायो सामफ्रामबो बानलु संख्रि मैगं थाइगं बेफोरनिल' नांलायनाय जायो नांगौ समाव लिपस्टिक मोना शेम्पु मोना बहि मोना कलम मोना जोंनाबो बिदिनो सानसेखालि मोनसे बहियावनो फारसेथिंजाय मेथ्स फारसेथिंजाय साइन्स लिरनायनि बेसे बुजादों आं बेनिखायनो मालाबा न' गारनानैसो थांनो गोसो जायो आं मानो बे न'खराव जोनोम जानायसो मोनो आं एक्सकिउज मी बिनानावमोन औ आदा एमाव राजाखौ सिनायोना नोंसोर लाब्रा फारानिया औ बै खोलाहाथिं थांबाय थाबानो मोनगोन आरो खोलाहाथिं थांनानै आगदाथिं थांनानै आरोबाव खोला बिनिफ्राय सोनाबथिं एरायनांगौ बिनिफ्राय सानजानि न'आनो एमाव राजामोननि न' आं बुजियासै मोजाङै खोन्थालाय हो मा एसे साइज सिख्ला मा मुंलै बेनाबा दाबा मा होननानै सोंबावनांगौलै आंलाय आइ एम सरि आं नोंनि खोन्थानायखौ बुजियासै बै जारौआ खोन्थानो हागोन ना मानो बुजियाखै आं खोन्थाफिननि आं खोन्थागोन नाथाय ओरैनो फ्रियाव खोन्थाया मा नांगौ बुं आं होगोन आं जेखौ बेखौ होगोन आरो नों औ बुं 500 हो जोंनो मेथाइ जानो 500 मोनसेल' एड्रेस सोंनायावनो 500 मा 1000 खौ होगोन आं नोंनि नाम्बारखौ मोननो थाखाय आच्छा एसे खम जाया होमबा ना बेनि बारा ना बेनि खम जोंनो 500 थाखा नांगौ सानैजों 250 नि मेथाइ जानो औ आच्छा जागोन दे आं नोंसोरनो 500 खौ दानो होगोन नाथाय नोंसोर आंखौ दोनलांनांगोन एमाव राजामोननिसिम जागोन दे थांफैदेलाय बियो जोंखौ थगायबालाय थगायनो होआ माथो नैबे थांफैदेलाया थगायजानो नैबे थांफैदेलायासो दस्राखौसो थगायो दे होमबालाय थुदो थौ जोंलारि नोंनि मबाइलाव टाइम खारनो रोंगौ ना रोङा आं नोंखौ बेसेबां टाइम नेबावनांगौ थाबैनो फै मानसिफोरा टाइमनि बेसेनखौ मानो बुजियाब्रा टाइम मथे मानो खामानि मावनो रोङा टाइम मथे मानो जानो लोंनो दुगैनो सिखारनो उन्दुनो रोङा मानसिफोरा टाइम मथे जेबो मावालासिनो उनाव बुंसिगोन टाइमानो थोस्लाबाखैमोन खामानियानो गोबां गासिबो बकवास गोजा गासिबो फाल्थु गोजासो बेफोर ओ बरायबाय राजकुमारी बेथ' स्कुटिया माथो आंनि बायदिथार बेलाय कार सालायबाय थाग्रा मानसियालाय मानो स्कुटियाव जिरायबाय थादों मोदाय नुबाय नामा नोंलाय बे स्कुटिया सोरनि बानलु बेदां नोंनोलाय मानो नांगौ जायखिजाया सोंबाय आरो नोंनो आं फैसाखौ लाबोबाय बेवहाय 4 लाख रां दं आच्छा बे रांखौ बबेनिफ्राय लाबोखो नों बिजनेसाव जाहोन सोंबाय थानाङा नोंनिफ्राय आं फैसा लाथ'दोंमोन आरो नोंनो आं फैसा होफिनबाय बेवहाय नों सोंबाय थानाङा मा थिक नों सिखाव खावनाबो लाबोनो हानाय ना बेनिखायनो सोंबाय सोरनि बे फैसाया नो फैसाया लानोबाला आरो आंनाव सोंबाय थानाङा नोङो आंखौ गाज्रि समाव हेफाजाब होनायनि थाखाय थेंक इउ स' माच जेब्लासिम रिजनखौ खोन्थाया अब्लासिम आं फैसाखौ डाबल खालामगोन 4 लाख रांनि जायगायाव 8 लाख रां खालामगोन लानोबाला लायाबा था न' फैसाया जायनिफ्राय रां लायो आं बेनो होफिनखायो रावनिबो दाहार लानानै थाग्रा मानसि नङा आं गुड बिदिसो जानांगौ मानसिया फैसाखौ टाइम मथे होफैनायनि थाखाय मोजां मोनबाय आं बिनि लेट जानांगौमोनबा जुरिमाना लागौमोन आं थेंक इउ बानलु बेदां वान्स अगेन ओमफ्राय बहा थांनो नागिरदों नों स्कुटिखौ मानो लांफैयाखै सोरनि स्कुटिमोन बियो बे स्कुटिनि बिगोमाया आं नङा नोंसो बेनिखायनो सिरि सिरि लानानै थाङोबा थां ओइ रथ' बानलु बेदां बे स्कुटिया आंनि बेखौ आं मिन्थिगौ नाथाय आंथ' स्कुटिखौ फानबायमोन अब्ला नों बे स्कुटिखौ बोरै मोनखो नों मानसिनाव मा एसे गिदिर गिदिर कुइसन मार्क दं नोंनो स्कुटिखौ नांगौ ना नाङा नांगौ नाथाय बे स्कुटियाथ' मालायनिसोमोन नों माबोरै लाबोखो लानोबा लायाबा गारहर नङाबा भाङा सिङानो फानहर आंहा बुंनो गोनां जेबो बाथ्रा गैला बानलु बेदां नों मानो एसेबां आंनि थाखाय मावगासिनो बे स्कुटिखौ नोङो बायनानै लाबोफिनखो नामा नोंखौ गोसोआलाय जोबोद गोजोन मोनदों स्कुटिखौ नुनानै
बेसेबां खस्थ' खालामनानै आफा आं लोगो नांनानै बायदों बे स्कुटिखौ नाथाय बे स्कुटिखौ नुनानै गोसोखौलाय जोबोद गोजोन मोनदों ओमफ्राय बानलु बेदाङालाय बबेनिफ्राय लानानै बेखौ मोजांबो खोन्थाया फन हरनानै सोंहरफिननि र' आं हेलौ नों आं स्कुटि फाननायखौ नों सोरनोबा फानफिनबाय नामा औ आं फानफिनबाय मानो आंनि स्कुटियाथ' गाज्रि नङामोन ना सलायनो बानानै फानफिनबाय आङो नांला दे बाय दोनथ'नोसै आं अके बाय नाथाय आंनि स्कुटियाथ' गाज्रि नङामोन ना बोरै गाज्रि होनखो बेलाय ओमफ्राय आं बे स्कुटिखौलाय मा खालामबावनांगौ दे लानांगौ ना बानलु बेदांनो होफिननांगौ जाखो आइ आफायाबा दा मा सानगोन बे बानलु बेदाङाबो जे आरो फावगालिखौनो फन खालामनानै लिंहरनांसिगोन आं हेलौ फावगालि नोङो आंनिसिम फैनो हागोन ना नै आङो गामियावनो दं बे दंफां साया खाथियावनो दङ औ दे फै जोंलारि आयौ इसेबां थाबनो सफैबायबो नों औ आं बाहेरावनो दंखायोमोन ओमफ्राय मानोबा लिंहरदोंमोन हाखु दाखु आंखौ फावगालि माबायदि खबरफोरा नोंना मानि खबर ओरैनो नों मोजाङैनो दङ ना आंनालाय बिदिनोसै ओमफ्राय नोंसानि आफायालाय मोजां जाबायना देहाया बिदिनोसै एसे एनै सानाय सुनाया दाबो दङ दे लासैनो हामलांगोन ओमफ्राय मोनसे खोथा रायलायनोसो लिंहरदोंमोन आं खोथायानोथ' आंनाबो जोबोद गाज्रि जाबाय जोंलारि नों मिन्थिगौ ना आं एन्टनिय'खौ गोसो थोनो हमबाय सिगांलाय आं बेखौ गोसो थोआखैमोन नाथाय लासै लासैनो माला हाबानो जे आङो एन्टनिय'खौ गोसो थोलांखौ फात्ताखौनो मोनासै दा आं एन्टनिय'नो आसाम फिरायफिननांगौ माबायदि फिरायफिननो आङो जोंलारि बुंलाय आं एन्टनिय'नि आसामखौ बोरै फिरायबावनो जोंलारि आं मालाय माथो बुंबावनो खोथायावनो दङना सैथो गोसोजों जों सोरखौबा हास्थायोबा बेखौ मोनो होननानै बेनिखायनो नोंबो नेनानै थादो नामा एन्टनिय'आ गावनो बुङो आंखौ मोजां मोननो हाया होननानै दाबायदियाव जों सानैनि जुलिया जाबाबो एन्टनिय'आ आंखौ अना होननानै बुंदों मानो होनोब्ला बेयो गुबुन सिख्लाखौ मोजां मोनो आं मिन्थिगौ नाथाय बे सिख्लाया सोर आं दासिमबो मिन्थिया जानो हागौ आं बे सिख्लाखौ मिन्थियोब्ला बे सिख्लाखौ लानानै आं मेगन सागोन बे सिख्लानि सायाव आंहा रागा फैगोन आं मिन्थिगौ आंहा जेबो मोन्थाय गैया अब्लाबो गोसोखौ सोर बुरखायगोन आं जे एन्टनिय'खौ गोसो थोयो बिरादनो फावगालि आं बेखौल' बुंगोन जों जायखौ हास्थायो मालाबा जोङो थासारिखौ लोब्बा लाखिनानैबो जोङो एडजास्ट खालामनांगौ गोनां जायो आंबो सोरखौबा मोजां मोनदोंमोन नाथाय बिनि थाखायनो दिनै गोबां खस्थ' मोनबाय गावनोथ' हानाय नङा थेवबोथ' बावगारनो सोलोंनांगोन मानो होनोब्ला आं जायखौ गोसो थोदों बेनि थाखायनो आंनि न'खरनि मानसिफोरा खस्थ' मोनदों नों सोरखौ गोसो थोयो जोंलारि गैला आं रावखौबो गोसो थोआ आंनि जिउआव रावबो गैया एसे खाफाल गाज्रिना जोङो हास्थायनायखौनो मोना औ बेनिखायनो आं बांद्राय दुखु जायाखै नोंबो बांद्राय दुखु दाजा खाफालाव दङबा जायखौ जों मोजां मोनो बे गिदिंनानै फैफिनगोन नंगौ नाथाय एन्टनिय'आ आंखौ मोजांखौनो मोनाबा नोंनि मोजां मोननाया सैथोब्ला सानसे नों एन्टनिय'खौनो मोनगोन आंहा नोंनि सायाव फोथायनाय दं फावगालि नंगौ औ ओमफ्राय नै माबा मोनसे बुंनि आं बे स्कुटिखौ आं फानबायमोन ओमफ्राय बानलु बेदाङा लानानै फैफिनबाय नों अननानै बे स्कुटिखौ लानानै थांगोन ना बानलु बेदाङा नोंनि फाननाय स्कुटिखौ लाबोफिनदों औ मानोबा एबा नों लांफिनगोन ना बे स्कुटिखौ ओरैनो रागा जोंनानै गालांदों बियो जागोन दे बेना ओरैनो रागा जि बाराखा सोरबायदि हिन्जाव सहायनो हागोन दे बेखौ देनां हागोन दे सोरबा सासेथ' बानलु बेदांनाय जानो गोनां हिन्जाव बहाबाथ' दंथारो जानो हागौ बिदिब्ला आं थांनोसै दे बाय बाय दे होमबा नों थादो अके बाय बाय बेसेरा फावगालि इसेबां गोथार गोसो नोंनि गोसोखौ सोर दुखु होनो हागोन देलाय बुंलाय आसा खालामो एन्टनिय'नि गोसोनि साननाय आरो नोंनि गोसोनि हास्थायनाय गासैबो जाफुंजोबथों बेखौनो आफा बोराइ बाथौनाव आरज गाबो आं बेनो राजामोननि न'आ थेंक इउ आंखौ न'सिम दोनफैनायनि थाखाय ओमफ्राय मा नाम नोंनालाय बबेनि नेक्स्ट टाइम उनाव खोन्थासिगोन दे लोगो मोनबावबा थांफैदेलाय मोनसे खोथा खोन्थालाय नों माहाजोनथार नामा मिन्थिया माहाजोनखायनोथ' एमाव राजाया नोंनि लोगो ना बेखौ उनाव मिन्थिसिगोन दे अके बाय गार्ल्स थेंक इउ बाथ्रा मिस्टार नामबो खोन्थालाङासै जेबो नङाहाय जोंहा 500 थाखा फैसाखौथ' मोनबाय ना आया माथो थांफैदेलायसैलाय नोंसानाव आलासि फैनायखौ दोनबोदोंमोन जों सोर आलासि मा नामलै जोंनो नामखौनो खोन्थायाखै आंबाय देलाय गेदेरथा जाथारबाय माथो नोंलाय मानसिनालाय देरबाय आरो बेखौनो मिन्थिया नामा नों नोंसोरलाय बबेनिफ्राय फैदों जुथा बाहैदोंमोन मालाय एमाव राजाया दुर्गा फुजानि मालाय दामिथार बायथारदों खोमा ना 20,000नि बायनानै लाबोबाय मालाय
20,000 मालाय 20,000 नि जुथा बायनानै लाबोदों जोंबोना 500 गैया थगायदों नों मानो थगायनांगौ जाखोब्रा गस्ला गोजाम जुथा गोजामजोंनो जोंफोरना दिन सलियोलै माहाजोनफोरजों माहाजोन जाफानो हायाब्रा लोगोबाबो आंनि लोगोआसो माहाजोन आं माहाजोन नङाना मालाय माहाजोन नालाय जेखौ गोसो जायो बेखौनो बायना मोनो जोंलाय बबेनिफ्राय मोननो जोंलाय मोनाथ' आरो जोंना बिमा बिफाया गावजों गाव नांलायनोनो थोआ जोंनाबो बेनो नांलायबायल' थायो देवबार हाथाय मंगलबार हाथाय बुधबार हाथाय जानानै फैबा बांसिनसो नांलायो जोंनाबो नोंसा बिमा दङ आङा बिमा गोदान लाबोबाय सामफ्रामबो नांलायबाय थायो न'आव मानो इसिबां नांलायनानै मोजां मोनोथाय जोंफोरासो खस्थ' मोनसोयो मालाय माहाजोनफोरना बांद्राय नांलायलाया नांलायबाबो बिसिनि नांलायनाया स्टेन्डार्डथार जोंनासो खोनासंथाव जायो हरावबो उन्दुनो ओंखारलाङि जोंनाथ' हराव उन्दुनोनो ओंखारा खोमा फांथेनानैसो थायो आंथ' बिफाया जुमाय फेनानै रोनावबाय थाबा जोंनाबो आफाया जौ फेनानै रोनावबाय थायो हराव मालाबा दाउला गाबलायलायो उन्दुलांनोनो हाया उनावहाय गावा जि गोदो उन्दुसिगोन फुङाव ओमफ्राय जों थाब सिखारबा जोंखौ रायसिगोन आरो बेलाय जोंनाबो लोगोखौ नायनो एखायनो दावनो नोंसोरखौ बावगारदोंलै फै सिङाव फै मेथाइ लाबोदों आं फै थांबायलाय फै जों थांनोसै फै रा थांगासिनो ओमफ्राय सोर फैदोंलाय गोमबोरलाय गोमबोर फै थांनि होनबा बे सेंग्रानि नामा गोमबोर मोजाङानो माथो नामा नायनोबो हेन्डसामथार ना ओहाय माहाजोनथार खोमा मालाय माहाजोन जाखागोन बेफोरबायदि सेंग्राखौलाय बहा मोननो जोंलाय ना जों दुखियाफोरालाय महर मोजांफोरा माहाजोन हौवा मोनोलै जों गाज्रिफोरासो माहाजोन हौवाबो मोना मोजां हौवाबो मोना जों बिदि नङा फै मेथाइ जाहैनोसै हेलौ सोरनि हिन्जाव खारदों हा गावबुरानि हिन्जावा हालमाजिजों खारबाय ओमफ्राय हालमाजिनि हिन्जावा गावबुराजों खारदों ओमफ्राय मा खालामनांगौ बेखौलाय दालाय जोंलाय बिसोर सानैखौ लाबोनानै होफैफिननांगौ आयै आं दसे उनाव थांगासिनो गावबुरानि हिन्जावा हालमाजिजों थांबाय हालमाजिनि हिन्जावा गावबुराजों खारबाय दालाय आं बिसोरखौलाय माबायदि मिलायना होनांगौ जाखो मालायजों थांखोन्दा मालायजों थाहैखोन्दाखौ माबोरै आं मिलायना होफिननांगौ जाखो बेफोर मानसिफोरखौ दुब दाबदाबसो दांनो लुबैयोहाय आं मिन्थियालासिनो र' मालायखौ बुनायाबो मोजां नङा ओमफ्राय र' सानैबो हिन्जावफोरा हौवाफोरा बोरै सोलायखो बोरै सोलायलायनाय जाखो माबायदि बिबान मोनखो आङो बेबाराव माबायदि बे केसखौ लानांगौ जाखोसै है आफादगिरि जालाहाय आं हिन्जावफोरनि आयै नाय सोरनि स्कुटि लानानै फैलायखो नोंलाय बानलु बेदाङासो मिन्थिसिगौ बेबा सोरनिफ्राय लानानै फैदोंथाय हा नोंलाय बबेनिफ्राय लानानै फैखो बेखौलाय दंफां गुदियाव गारनानै दोनदोंमोन बियो स्कुटिखौ जोंलारियासो हरफिनबाय आंनो बे गथ' सासेयाबो मा थायो मा मावो बानलु बेदाङा न'आवनो दं नामा आयै न'आवनो दं सोंलाय स्कुटिया सोरनि आंलाय माथो जोंलारिनि बायदिसो नुदों स्कुटिखौलाय हा जोंलारिनि स्कुटि औ नुनायाथ' जोंलारिनि बायदि नुमारदों आरो आं सोङैनि बानलु बेदांनाव हाय माबायदि मिथिंखौ माबाबावनांगौ जाखो आंलाय मालाय हौवा खारनाय हिन्जाव खारनायखौ बोखालाय होलाय बोखाना होलाय बोजबना होलाय बोखाना होलाय बोजबना होनायावनो खर'फ्रानो गैला जालांसिगोन आंना थाङै थुङै जोंनि फिसाफोरा बिदि जायाबानो जाबाय मालायखौ बांद्राय बखियोबा मालायनि बांद्राय बोखालाय बोजबलाय खालामना होबाय थायोबा गावनाव नांफिनो नोहाय आंलाय गिलायलांबायसो ओरैनोबा बिखुनजो आंखौ जिबायदि बुङो लांलाय लाबलायफोरखौ आं जेबो मेनेज खालामनोहाय आं नांगौबा रिजाइन होनोसै बालनि हापां मा राजा मा हरनाय देथलाथला लानानै बबेनिफ्रायहाय सोरजोंबासो लाइन मारिना फैलायबाय नामा नोंलाय मा थिग आंजोंलाय लाइन मारिनोबो हानाय आं नङालायनो आंनि बिनानावनिफ्राय गोजानाव थाखासो होनखादों आं है माबा जात होनबाय थायो मानो फैदोंमोन बिखुनजा हले गैया जोंहाना नोंनि बिखुनजोखौलाय मानो नांगौब्रा आंनोलाय बुरै मानसिखौलाय हा मालाय सोरखौथो नांगौ नोंनोलाय नोंजोंसो रायलायनो फैदोंब्रा आं नोंजोंसो आंजोंलाय मा रायलायनो फैदोंहाय मानो होनोबा इलेक्सना खाथिनिफ्राय खाथि फैगासिनो दंना ओमफ्राय मा खालामनांगौ आं धल दामनांगौ हायोबाथ' धल दामलै नोङो धलखौबो मायाव ला मिथिबायना खर' दामनानै आखाइजों दामहरबाय था नोङो दोंगोल गुदुं होनलायनाय मिथिबायना नै दरखार नों जेनो देरहायो आंहा जेबो फाजाया बेनिखायनो आंखौ जेबो बुंनाङा हाबां देब्रा दे नोंनि आइजो माहारिफोरखौ आंनो भट होनो खोन्थाब्रा मानो होनबा महिला समितियाबो बिराद गिदिर जाबायना दाना बेनिखायनो महिलाफोरा आंनि फारसे फैबा बिराद मोजां जागोनब्रा हौवाफोरखौथ' आं बुरखायजोबखाबाय र' दा हिनजावफोरखौ नों बुरखायनानै होदोब्रा नों आंखौ मा सानदों नों बुंगोन आं मानिगोन नों एसेबां इजि मानियाब्रा जायखिजाया आं नोंनो माबा मोनसे होगोन ना नै दरखार जि लामाजों फैदोंमोन बे लामाजों थां आं नोंनो हेफाजाब होआ होनो गोसोबा होगोन नोंनो भट नाथाय आं रावखौबो कनभिन्स खालामनानै बेनो भट होननानै आं दावराव दावसि खालामबाय थाया आं बुङाबो आरो आंखौ बेफोरबायदि खामानि थिननाङा बिखुनजो दं बिखुनजोखौ बुंहै थां नोंना बिखुनजो आंजों रायलायालै माबा रायलायनो गारग्रा जालायबाय आंखौ
नोंसोर सानैयाबा मा जालायदों मा थादों आंलाय मा मिथिगौ आंखौ जेबो बुंनाङा आइया मानो बिदि बुंलायखोब्रा आंनो भट नांगौलै भट आं मिथिया बिखुनजोजों रायलायहैथां आइला आइला जामाइला रायजोफोर इलेक्सनाथ' खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो दङलै नोंथांमोना आंखौबो गोसोआव थानांगोन दे UPPL BPM खौल' गोसो होबाय थाबाथ' जाया नैबे अमा खर' अमा पार्टि जोंनिखौ अमा पार्टि होननानै बुङो अमा पार्टि सोरबा सोंहरदोंमोन जोंनि पार्टिनि नामा मा नाम जोंनि पार्टिनि मुङानो जाबाय अमा खर' पार्टि थ' बलेथ' अमा खर' पार्टिनि जय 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 गैया रावबो होनफाया सोरबा सोरबा होनफादों थेंक इउ लोगोसे कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम आरो नोंथांमोना अनसुंथाइ हरनायखौ आं दाखालि बुंदोंमोन ना नाम मख'गोन होननानै मानो होनब्ला नोंथांमोननि नामखौ स्क्रिन नट खालामना लानो हाया जादों टाइमा बिराद सर्ट जागासिनो थ' सिन्था खालामनाङा दा हरावनो बा गाबोन नोंथांमोनखौ मेसेजखौ नागिर जमा खालामनानै नोंथांमोनखौ थेंक इउ होनहरगोन नोंथांमोना ओरैबायदि अनसुंथाइ हरदों सोरबा एसे एनै बेनिखायनो थेंक इउ स' माच आरो सोरबा बुंहरो एनिमेसन टाइपनि भिडिअ बानाय होननानै एनिमेसन टाइपनि भिडिअ बानायनो थाखाय कम्पिउटार मोजां नांगौ डेस्कटप मोजां नांगौ लेपटप मोजां नांगौ जाय नैबे अमा राजानाव गैथ'वा नोंथांमोना जुदि अनबाय बायोबा होनानै हरलायदो अनसुंथाया दा होनलायगोन मानसि लबियानो आं लबिया आङो बेनिखायनो भट बिनाय बायदि थाइसे बिगोन आं नोंसिनाव मिथिबाय होमबासो आङो बर'आव बिराद मोजां एनिमेसन लाबोनो हागोन मिथिबाय ओरैनोथ' एनिमेसन लाबोनो बिराद गोसोथार नोंथांमोना जापानिस एनिमे बायदि नायनो लुगैनो 2D एनिमेबाबो नाथाय आंनाव कम्पिउटार गैयिनि आङो थालांगासिनो नङाबा मोजां नुथारसिगौमोन नोंसोरो मिथिबाय जियानो जादोला ओमफ्राय कमेन्ट सेक्सनाव मानो नोंथांमोना कमेन्टखौ मोजाङै लिरनानै हराब्रा नोंथांमोना बबे केरेक्टारखौ बोरै मोजां नुयो बिनि डिटेल्स माबायदिबा मा बे एपिसोडआव मा जानानै थांखो सोरनि केरेक्टारा मा गोहोम होखो नोंथांमोनखौ बेखौ लिरनांगौब्रा मा मोजां लिरालै मालाय बेलेग गिदिर चेनेलफोरनि कमेन्ट सेक्सनाव नायनांगौ डेन्जार मोजां लिरनानै हरो ओमफ्राय इनफ्लुयेन्स जाफालायो आंहाबो थिग बिदिनो नोंथांमोनाबो आंखौ इनफ्लुयेन्स जानाय बायदि कमेन्ट लिरनानै हरो सोर माबायदि थासारियाव मबाइल नायो बेबो खोन्थाहरजोब अके बाय बानलु बेदां नों न'आव सिगारेट सोबलायबाय आइया मिथिबा रायगोन नों मिथिहोआबानो जाबायना मानिथो बिनानाव नोंलाय आं गाज्रि खामानियाव नोंखौ दोनखुमाबाय थानो हाया मिथिबाय सिगारेट सोबनाया बन्द' खालामबा खालामसो ओमफ्राय बे स्कुटिया सोरनिमोन मालानि दिनाव स्कुटि सलायफेरनाय आंलाय ब्लु कालारनि स्कुटिया मा जाखो बेलाय जोंलारिया आंनो ज'दों स्कुटिखौ नोंनिसो होननानै आंहा बेखौनो सोरनिफ्रायबा लाना फैदों खोमा सानदों आरो नोंखौ मा जोंलारिया स्कुटिखौ हरफिनलायबाय मानि थाखाय नों मोजाङै खोन्थागोन ना बे स्कुटिया सोरनि बे स्कुटिया जोंलारिनिनो जोंलारिनि स्कुटि बे स्कुटिया जोंलारिनिसो आंलाय स्कुटिनि बिगुमानोसो स्कुटि हैदों दा आं जेबो बुजियासै नों मोजाङै खोन्थागोन ना बानलु बेदां जोंलारिया गावनि स्कुटिखौ फाननानै आंनो फैसाखौ होदों जाय फैसाखौ हस्पिटालाव बिल होनो आंनिफ्राय लाथ'दोंमोन मा बेनिखायनो आं स्कुटिखौ हरफिनबाय माने जोंलारिया जायनो स्कुटि फानदोंमोन बेनिफ्राय लाबोफिनना नों जोंलारिनो होफिनबाय माने जोंलारिनो होनो नागिरदोंमोन माथो स्कुटिखौ बिनोनो हैफिनदोंमन मालाय नाङाबालाय माथो खालामनो देख्रुबहैजोबनोसै आं बिदि जायो नामा आं हैफिनगोन र' हैफिन आं स्कुटिखौ हैनांगौबा बुख्रा खालामनासो हैगोन आं नों बांद्राय खालामनाङा दे आरो मिथिगौ ना बेफोर खोथाखौ आइमोननो खोन्थानाङा आंनाव एसेबांबो फ्रि टाइम गैया बैनिफ्राय बेनिफ्राय बैनाव बेफोरबायदि खोथाफोरखौ रानथिंबाय थानो जाबाय आं हैनोसै स्कुटिखौ आं हैनि नों हैनो रायलाबायना फैनाङा ओमफ्राय फैसा होथ'नो हायाखैबा बिनो नाङा जोंहा एसेबां फैसानिबो प्रब्लेम जायाखै जोंलारिमोन बायदि आच्छा बिदि होननानै जायनो मेनोनो फैसा होथिंबाय थागोन नामा आं रावनोबो फैसा होथिङा माथो जोंलारिनो खायसो दा इसोरा बेसेबां खस्थ'आव थायो आच्छा आं हैनाय स्कुटिखौ लायाखैना नायनि आं नोंखौ माबायदि लाया बांद्राय खिथिदोंना नोङो जोंलारि बेसेबां एटिट्युड देखायनो नोंलाय आंनि सिगाङावलाय आंथ' फैगोन मासावनो जापानाव थांगोन बिनि सिगां क्लिअपेट्राखौ आफानि सेराव फैनानै निमाहा बिहोनो हानांगौमोन आं क्लिअपेट्रा नोंखौ आं सानसेबाबो आफानि सेराव फैनानै निमाहा बिहोथारगोन नांगौबा बोसोरसे बोसोरनै बोसोरथाम बोसोरब्रै 10 बोसोरानो लायाथों मानो जेब्लासिम आं थांनानै थागोन बिफानि सेराव आंनि बिफानि सेराव नोंखौ निमाहा बिहोथारगोन आंनि आफाखौ नोरजिया खालामदोंना नों बेसोरा आफाया हराव उन्दुनोनो हालाय लांला नोंनि थाखायनो नों बायदि मानसिनि थाखायनो बाहेरावलाय सोर मा दामफैबाय थालायखो लामायावलाय सोर दावराव खालामफैदों सोर मा इमारजेन्सि जादों आरोबाव स्कुटिखौ लानानै फैलायबाय बियो नोङो माने स्कुटिखौ लानानै फैलायखो बे स्कुटिया आंनि नंला मिथिबाय ना नोंनि नंलाखायनोथ' स्कुटिखौ नुनानै गाबबाय दंमोन नों दानि मा आंलाय माला गाबखो आंनि सिगाङाव बांद्राय नाटक खिथिनाङा मिथिबाय आंलाय मा नाटक खिथिदों दे आं जेबो नाटकखौनो खिन्थियाखै आच्छा रुवाफोर दङना गैगोना गैया न'आव दङ मानो नांगौ रुवाखौ जायखिजाया रुवा नांगौ जादों आंनो न'आव लांनो रुवा नांगौ र' होमबा रुवाखौबा मानो नांगौ जालायखो बे फाग्लानो मा खालामनो नागिरदों गावसो मिन्थिसिगौ आरो
मा एसे इनोसेन्टलै नोङो जोंलारि माला बुजिगोन नोंखौ मा राव बुंबा नों बुजिगोन जाम्बि साइस बुरबक थाखोथाम फेल नै रुवाया